Welcome to back Sumin Video channel. Nontonku arba ketemu suwiting porak bawa. To guys, जों दा थांगासिनो दैमा बारनानै माबा लायनो थांदों बयलार. To नायलांदों नोंथांमोना भिडिअखौ माबा. Hey, Bikram pada Bikram dan थांनाय दे. दैमा बारनांगौ मस्त गोजान जायो. दैमा बारनासो थांनाय दे. माने आं न'आव फैदोंमोन नालाय ओंखाय बहुद गोबाव जाबाय भिडिअ होनो मोनाखैमोन माने. ओंखाय दिनै भिडिअ होनो सानदोंमोन. To नोंथांमोना भिडिअखौ जों नायलांदो जोंनि गामिफोरखौबो आरो दैमा बारना थांसै माने बांगाल माखायाव दै बारदों माने दाखालिबो नै मा नुनो हादों फैलास फुजोबदों दैमा बारना थांनाय दे ओमफ्राय मोनसिगोन दैमा गरानो नुबाय जोङो माने दै मोनथ'वाखै जोंनिथिं दंमोन दैमाया दाय बांगालखै थांनानै नुनाया नै बिक्रम लाजियो मस्त' लाजियो नुयोबा जों दैमा हाबनोसै जों बयलार थांगोन आरो जोंहा दिनै हालौथिदों मानसिफोरनि ओंखाम जागोन टटेल 20 जन बुरैफोरा दैया फैया थाबाय थ' नै guys दैया फैया थाबाय माने मा फैया दै फैदों फादों नालाय दै बारिखौ दैया पाग्ला दिया बायनिफ्राय दै बारियो फैसा जोंदों उनाव Oh my god बहुत गोबाव जाबाय माने दैमायाव हाबथाराखैमोन जोंथ' 2 बोसोरानो जाबाय आंना दैमायाव फैथाराखै दिनैसो फार्स्ट दैमायाव हाबदों मार गोलाव गिदिरखा दैमाया मार गिदिर जागोन नुनाया बांगाल माखानि जागासिनो ओइ नुनाया बे बांगाल माखा जों बेयाव थांगोन बेयाव थांना जों बेनिफ्राय बयलार लाबोगोन बयलार फार्माव थांगोन जोङो नायनोसै दाम दमस्थ' खालामनोसै बेसे लायो बयलारफोरा होद होमबालाय ओरै थांबाय थादोंना जोङो नै बिक्रमा इनो फैसा सिबाय आं फैसा gila tadi ya iya kira benar Bikrama gitu nih lihat nih Bikrama मार गोथौ खिना मार थारजादो माने फाथाय मार थार बा थारजादो मार थार oh my god Ibar ya? Kok boleh? Kalau itu? Ini belum aja bang. Belum. Tuh nih guys, kami dengan artinya masih mau bawa
बिनो तारमाने मोनथाम मोनब्रै खन्द' जादों नायनोसै मुखि बारनो हायो दै खम नायना बारनोसै जोङो मारुबार खमसे खम 10 मिनिटसो लागोन ओरैबायदि गुवार जादों जों दा पाग्ला दैया जों दा नै दाबो दैयावनो दोङो बेफोर माद्रि नैबे दा दैमा आरो बुखांजोबदों पैलास खोबजोबदो पैलास खोबनानै दा दै जादों अखाया हागोन बिक्रम मुखि लामाखै थांनांगोन ना सिनायाबो थांसै आरो नों पेन खुगोन ना बे फुवा फै होमबा थ' गाइस नोंथांमोना नायलांदो जोबजासिम आसा खालामो आं नोंथांमोनखौ नायगोन होननानै थ' जों नोंथांमोन देखायनो नाजासिगोन जों मालायनि थाखायथ' नोंथांमोना मिथिखाबाय सिगाङाव फोरमायखाबाय थ' नायलांदो एखे नाजानो होला दैया नाफायसिगोन बांद्राय हामदो Okay. Isang ano? Ay, isang. Ay, tulong ba ito yun? Tolong Memang दै लेथ्रायावनो खिजे जाफानानै फैगोन र' बांगाल हमफाबाय जों दा थांबाय जोङो इखियो थांसै दा दै बारबायना इदों लामा थांबाय दोङो जों दा मेंबाय बिराद मा मेंबाय बिक्रम मेंबाय माने 10 मिनिट लाखायो इमान गुवार जादों दै बारा गैया जानजासेसो एसेबो बिखासेसो जायो होमबा जागा लाना जागासो बानो इमान अखा नङा खमफ्रोमबो माबायाव जाया माने बयलार आइनि बे बयलार आइनि लाबाय बिक्रमा बयलार लाबाय नै बयलार लाबाय बिक्रमा फ्रामदों इसा